फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दिनै 21 एप्रिल मैया 20 एप्रिलमोन दा नेट खुला जाबाय बा नेटआ अन जाबाय इन्टारनेटआ बेनो जाबाय चिरां आरो क'क्राझाराव। स' आसाम HSLC फार्स्ट इयार एडमिसनाव थालांदोंमोन मा जागोन बिनि सायाव जों सावरायगोन मा अपसन दङ। BTCआव ML साबजेक्टआव जायफ्रा फुल मार्क्स मोनदों एबा 100आव 100 मोनदों बिथांमोननो स्टुडेन्ट्सफोरनो 3 लाख राङारि अनसुंथाइ होगोन BTC सरकारा। नाथाय बिनि एप्लाइ डेट आरो बाजेटआ माब्ला बेनि सायाव जों कभार खालामगोन। आसाम HSLC फाइनाल रिजाल्ट डेट बिथां आसामनि एक्स CM लोगोसे एडुकेशन मिनिस्टार रनज पेगु बिथाङा मा बुंखो बेनि सायावबो जों सावरायगोन। बेखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम, लाइक खालामनो दाबाव, कमेन्ट्सबो खालामनो दाबाव आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। मानोना बेयाव नोंथांमोना गुबुन गुबुन टाइपनि आपडेट जेरै एडुकेशन सरकारि स्किम लन आरो साख्रिनि सायाव नोंथांमोना मोननो हायो। दा जोङो फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय HSLC फाइनाल रिजाल्ट। गोबां स्टुडेन्ट्सआ कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे आदा रिजाल्टआ माब्ला मोनमारगोन। दा जों बेखौ डिसकास खालामनोसै अफिसियेल वेबसाइटआव। दा जों फैबाय AHSEC नि अफिसियेल वेबसाइटआव। रिजाल्टखौ बे वेबसाइटआवनो नोंथांमोना मोननो हागोन। दा बाथ्रा जाबाय प्रेजेन्टआव दायो सरकार गैथ'वा, दा गभर्नर सालायगासिनो दङ। अब्लाबो दाखालि मेट्रिक रिजाल्ट होदोंमोन साडेनलि। थिग बेबादिनो मैया 20 एप्रिलाव होगोन बादि कन्डिसनमोन, नाथाय थासारिया मोजां नङामोन। जाहोना जाबाय चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट बन्दमोन, नाथाय बिथांमोना होगौमोन जानांगौ। बेखौ पस्टपन खालामनानै दा लेटेस्ट रिजाल्ट नायनोबा लेटेस्ट रिजाल्ट नायनोबा जोङो दा वेबसाइटआ बेनो, नाथाय दिनै होगोन ना होआ 100% बुंनो हाया। मानोना अफिसियेल नटिफिकेसनबो होखायाखै आरो थांनाय बारावबो मेट्रिकआव होआखैमोन। हरखाबै रिजाल्टखौ पर्टेलाव आपल'ड खालामनो हायो। दा जुदि रिजाल्ट नायनोबा जोंनि बे रिजाल्टस बेयाव दङना, जों बावहाय क्लिक खालामनांगौ आरो बाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि पर्टेला गेवना फैगोन। दा साइडआ एसे बिजि, जायखिजाया रिजाल्ट HSLC फाइनाल रिजाल्टनि डेटआ फिक्स नंथ'वा आरो बेखौहाय मा वेबसाइटआव होगोन बेखौबो एडुकेशन मिनिस्टारा आपडेट होयोमोन, नाथाय दासिम होथ'वाखै। नोंथांमोना अब्लाबो वेबसाइटआव चेक खालामबाय था, साइडआनो एसे बिजि जादों। दा नोंथांमोना चेक खालामबाय था जाहाथे रिजाल्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोना मोननो हायो। आरो जुदि रिजाल्टआ होयोब्ला आं नोंथांमोननो फिन खनसेबाव आपडेटखौ नेक्स्टआव लाबोगोन। देन बेनिफ्राय HSLC फार्स्ट इयार जायनोखि एडमिसन दाखालि लानो हायाखैमोन, दा इन्टारनेट खुला जाबाय अब्ला एप्लाइखौ खालामफिनदो, थाबैनो खालामदो। लास्ट डेटआ बारा गोबाव गैया, जों लास्ट डेटखौ नायगोन। दा बेनोमोन लास्ट डेटआ 22 एप्रिलमोन, नाथाय बेखौ रिकुवेस्ट खालामनानै चिरां आरो क'क्राझारा बेखौहाय खामानि मावनांगोन। बेखायनो बिनि खामानिया जाबाय जोंनि BTC गभर्नमेन्टआ सरकारा एडुकेशन डिपार्टमेन्टआ बेखौ रिकुवेस्ट खालामनानै डेटखौ एक्सटेनसन खालामनांगोन। बेनो जाबाय अनलि चिरां आरो क'क्राझारनि थाखाय आरो, मानोना दाख्लै थालांबाय नालाय। दा बेखौ आसा खालामबाय जाहाथे थाबैनो स्टुडेन्ट्सफोरा एप्लाइखौ खालामना लायो एडमिसननि थाखाय। अके, देन दानिया फैबाय जोङो बेनो जाबाय BTC ML साबजेक्टआव जायफ्रानोखि फुल मार्क्स एबा 100आव 100 मोनदों स्टुडेन्ट्सफोरनो बाथ्रा होदोंमोन जे जेब्ला इलेक्शननि केम्पेनिं जाबाय थादोंमोन BTC सरकारा बुंदोंमोन जे जायफ्रा 100 मार्क्स मोनो बेनो जाबाय 3 लाख राङारि अनसुंथाइ होगोन होननानै। दा खायसे खायसे गोबां साननो हागौ ML होनाय लोगो लोगो अनलि बर' मिडियाम थागोन बे साननो हागौ, नाथाय जोङो ML होनाय लोगो लोगो बावहाय अनेकथा जेनोखि साबजेक्ट गोनां जेरै ML गोनां बिथांमोना बावहाय थाफाजोबगोन। जेरै हमना ला एसामिस जा, बर' जा बा गुबुन गुबुन नेपालि जा, बेंगलि जा, थ' जिखुनु जाया ML साबजेक्ट गोनाङानो बाव हाबजोबगोन आरो। दा बेखायनो BTC सरकारा जेरै बाथ्रा होदोंमोन बेनि बागै थ' बिथांमोना माब्ला एप्लाइ डेट फोसावगोन बेनि सायाव दा आपडेट गैथ'वा। जुदि बेफोरबादि माखासे राङारि अनसुंथाइनि बाजेट खालामनायाव टाइम लायो। अके, माने बाथ्रा जाबाय बाजेट खालामबा एसेम्ब्लियाव पास खालामनांगौ जायो। बेखायनो BTCनि एसेम्ब्लि जायोबा बावहाय राङारि बजाखौ बाजेट खालामनांगोन। साबैसे स्टुडेन्टसा पास खालामदों बिनि डाटाखौ लानांगोन, बिनि एगेन्स्टआवसो बेनि माखासे रिपर्टखौ लानानैसो बे 3 लाख राङारि अनसुंथाइनि बाजेटखौ खालामनांगोन। दा नोंथांमोनाथ' मिथिगौ जे बेखौहाय एडुकेशननि EN बिथां रबिराम नार्जारि लोगोसे BTCनि जेनोखि चिफ दङ दा प्रेजेन्टलि हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ एनाउन्स खालामाखै। बेखौ सोरबा थार्ड पार्टियासो केम्पेनिं खालामनायावहाय बुंदों, आं बेखौ नुनो मोनदों ससियेल मिडियायाव। दा अब्ला होमारगोन ना होमारा बे मोनसे बिग सोंथि थाबाय जे 3 लाख राङारि अनसुंथाइया माखासे नोंथांमोना बेनार पस्टार मोनदों, बाट खुगानिफ्राय जोङो चिफनिफ्राय जों एडुकेशन EMनिफ्राय जों खोनायाखै। दा बेखायनो साननांगौ बाथ्रा आरो बेवहाय खौथि रां बजा खालामनांगोन। मानोना आं ससियेल मिडिया नुदों गोबांथार 100आव 100 लानाय दङ, गोबांथार जाथि हारिनिफ्रायबो दङ। बेखायनो बियो
फाइनालि प्रसेस जागोन ना जाया बे सोंथि थाबाय आरो बे जानांगौ जेरै खोथा होनाय बाथ्रा होनाय थिग बेबादिनो जानांगौ आरो जाहाथे होयोब्ला जोबोर मोजां एनकारेज जागोन जोंनि लाइमोन स्टुडेन्टसफोरा नेक्स्ट लेभेलाव बेबादि मोजां मोजां नाम्बार लानो मार्क्स लानो माने गोसोआ थुलुंगाखांगोन आरो जाहाथे बेखौ होयोब्ला आरोबाव मोजांसिन फरायनो माने चान्सखौ लागोन बा हयथ' नाजागोन आरो दा बिनि सायाव जेब्ला गोदान डेट फैयो बा फ्रेश मिट फैयो नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन आरो लोगोसे जेनिखि टप 10 दङमोन HSLC नि बेनिफ्राय HS नि बेना जाबाय 5 लाख दा बेखिनिखौ BTC निफ्राय मा आपडेट फैयो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना फोरमायगोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव थ' बेखायनो नोंथांमोना नायनो दाबाव आरो जेब्लानो HS फाइनाल रिजाल्ट डेट फैमारो फिन खनसेबाव भिडिअ नोंथांमोना दाबावैनो मोननो हागोन